खुलुमबाय लोगोफोर, वेलकाम बेक सोमखोर बसुमतारी इउटुब चेनेल। नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलावहाय बरायहरनाय थाबाय लोगोफोर। नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ दिनै आंनि कन्टेन्टआ मा। लोगोफोर, दिनै जोंहा गुमैमोनहानि न'आवहाय बा गामियावहाय जों थांनो थाखाय ओंखारदों। बिथांमोना गामियावहाय हा एसे खोनानै दोनदोंमोन। बे हा एसे खोनानै दोननायावहायनो पस्ट थिखोनो थाखाय बा पाक्का खुन्थाखौ थिखोनो थाखाय जों थांनो ओंखारदों लोगोफोर। बिनिखायनो नोंथांमोननि गेजेराव आं बेखिनि हाबा मावनायखौ देखायनो थाखाय आखायाव लाबाय। स' लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला फैदो, बिदिब्ला नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर। बिनिफ्राय फुङावहायनो जों सिखारनानै ब्रेकफास्ट खालामबाय। सोरबा सोरबा मुलि जानो गोनांफ्रा जाबाय। आंहाबोथ' बेमारिखाना लोगोफोर, बेनिखायनो आंहाबो मुलिखौ जानानै लाबाय। फुङावहाय दै लोंनानै लाबाय। स' फार्स्टआवहायनो लोगोफोर, दै लोंनाया बिराद इम्परटेन्ट दै बेरे-फुं जानायनि, ओंखायनो गासिबो लोंनांगौ। बिनिफ्राय न'निफ्राय ओंखारबोनानै लोगोफोर नैबे लांहिन टाउनखौ एसे देखायबाय। मानो होनना बुङोब्ला जों भटार आइडिनि थाखायबो खामानि मावनो एसे ओंखारखानायखाय माने फटक साफायनो थाखाय जों कम्पिउटाराव ओंखारखाबायमोन। ओरैजाय मादैमोना फिथाबो सावदों, मानो होनबा फुङावहायनो गारिबो फैयो नालाय। बिनिफ्राय जों फटकखौ साफायखांनानै फैबाय। ओमफ्राय नैबे जाहैबाय आबसुफोरनि जोंनि लांहिन थिनिआलियावहाय माबा खालामनानै खाम्फा खालामनानै दोनदों आरोना लोगोफोर, लामा गेजेराव। लोगोसे नैबेनो जोंनि कार्बि आंलं डिस्ट्रिक्टनि आबसुफोरनि अफिस डिस्ट्रिक्टनि आरोना लोगोफोर। बिनिफ्राय बेयो जाहैबाय लोगोफोर जोंनि कार्बि आंलं डिस्ट्रिक्टनि बाथौ थानसालि। ओमफ्राय फैयै फैनानै जोङो बे गासैखौबो बारबोजोबनानै गुमै जों गासिबो बाइकआव फैयालासेनो जों साइकेलजों दावबायदो आरोना लोगोफोर। बिराद इम्परटेन्ट, गावनि हेल्थनि थाखायबो साइकेल सालायनांगौ। बिनिफ्राय लोगोसे नैबे जाहैबाय लोगोफोर नोंनि थाखाय आंनि जोनोम सिनेमानि एक्टरनि न'खरनि न' जायो नै बियो लोगोफोर। नोंथांमोना फैब्ला नुगोन जोंनि लांहिनाव बिथांनि न'खरनि आरोना। ओमफ्राय नै बेजोंनो बिथांमोननि गेटआ दैबारिमोन आरोना लोगोफोर बे जायगाया। फैनानै ओमफ्राय नै दा मोनावहाय डाइरेक्ट जोङो गुमैमोनहानि न'आवहाय आं लाखाबाय लोगोफोर। भटार आइडिनि सोमोन्दै माबा-माबि खालामनायखौ आं बेखौ नोंथांमोननि गेजेराव देखायनाय जायासै लोगोफोर। सामागुरि गामिनि चार्च आरोना बे लोगोफोर। ओमफ्राय नैबे एसे देखायबाय नोंथांमोननि गेजेराव। बेनिफ्राय बेगजोंबो एसे नोंथांमोननो लानानै थाखाय देखायबाय। ओमफ्राय जोंहा फंबाय सनाखौ बेसेबांबा गोबावनि उनाव लोगो मोनबाय। बिथाङाबो नागालेण्डआवहायनो थायोमोन आरो नागालेण्डनिफ्राय बिथाङा ख्रिस्टमासनि सिगां फैदों आरोना गामियावहाय सामागुरियाव। लोगोसे नोंथांनि गेजेराव आं खामानिखौ मावैनो आं भिडिअखौनो लानो थाखाय बावगारदोंमोन लोगोफोर। बेनिफ्राय मावखांनानैसो पस्टखौ दिखोखांनानैसो बैयाव न'आव दोनहैनायावसो आं माबा खालामबाय आरोना, लानाय जाबाय। बिथांखायामोन बे जोंहानि गुमै। बेनिफ्राय जों थिखोखांनानै बेवहाय दोनफैबाय। बेनो आरोना पस्टआ मा होनना बुङो लोगोफोर, 4 लाइन फैबाय थानाय समावहायनो गुबुनफोरनि न'नि पस्ट खुन्थाखौनो थिखोनानै एसे न' फिसा खालामनो थाखाय बेखौ लाबोनानै दोननाय जादों आरोना। ओमफ्राय गुमैया जोंहा जन्दिसनि मुलि एसे, फिसालाया जन्दिस जाबाय थानायलाय बे जन्दिसनि मुलिखौ बेफोर मोनसे मिथियर बा मोनसे मिथिंगायारि मुलि आरोना। बेखौ गानहोयोब्ला जन्दिसा थाबैनो गाहाम जायो। आंबो बेखौनो गानदोंमोन लोगोफोर। सप्तासे गाननाय लोगो लोगोनो आंनि जन्दिसाबो बिराद मोजां जादों। आं बिराद जारि जादोंमोन खिन्थु हामाखै। ओमफ्राय खामानिखौ मावखांनानै फंबायमोना जोंहा आथिं आखाइ सुबाय। ओमफ्राय साहा लोंनायनि थाखाय सम जाबाय। ओमफ्राय लोगोसेयैनो नैबे जोंहा सामागुरिनि आदैनि न'खराव इमान न'आवहाय बिबार बारि खालामनानै दोनदों बिथाङा। ओरैबायदि समायना मोजां बिबार दङ। बिथांमोना न'खराव बिबारखौ बिराद जोथोन लानाय जायो लोगोफोर। दा जोंबो बिबारखौ मोजां मोनो, गासैबो बिबारखौ मोजां मोनो। थेवब्लाबो लोगोफोर जों मानो बिबारखौ आबदाल लानो रोङा। आबदाल लानो नांगौ। जोंनि न'खरा मोजाङानो गाज्रियानो जाया मानो होनब्लाबो बिबार थायोब्ला बिराद समायो लोगोफोर। बेनिखायनो जों गासैबो बिबार गायनांगौ, लोगोसे जोंनि न'खरखौ समायना खालामनांगौ। ओमफ्राय लोगोसे नै लोगोफोर, आङो साहाबो लोंनो थाखाय जों जमा जाबायमोन आरोना। ओमफ्राय बेखौबो नोंथांमोननि गेजेराव देखायबाय। आंथ' अबस्था गाज्रि जानानै थाबाय लोगोफोर। फेसआ एसेबो मोजां नंलांना गाज्रिथार जाबाय। ओमफ्राय जों गासिबो जमा लोंलायलायबाय लोगोफोर साहाखौ। ओमफ्राय जमा लोंलायलायनानै ओमफ्राय जोङो थांनो थाखायबो सम जाबायमोन लोगोफोर। बेनिखायनो जोङो गासिबो थावनि सिथावजों लोगोसे गाइखेर साहाजों जोङो लोगोसेनो जमा आरोबाव बेहाय ब्रेकफास्ट खालामबावबाय। ओंखाम जानाय जायाखै आरोना। स' लोगोफोर, नोंथांमोना माबायदि मोनखो नायनानै भिडिअखौ? अननानै लाइक खालामदो, शेयार खालामदो, कमेन्टआव खोन्थाहरदो। लोगोसे नोंथांमोननि गेजेरावहाय आरोबाव आं मोजां भिडिअ लाबोनो हाबावनाय बायदि नोंथांमोननि गोसोखौ आङो गोजोन होनो हानाय बायदि नोंथांमोना आंखौबो सापर्ट खालामदो। आरो जाय आंनि चेनेलावहाय गोदान, नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। बिदिब्ला मा होनो लोगोफोर, नेक्स्ट भिडिअआवहाय थाबैनो लोगो मोनगोन। बाय बाय।